मैथा जालायनोसै दिनै आलासि फैनानै खख्ला खख्ला लान्थि पाबजियाव बेस्थ' मैथा बासिगासिनो नै आलासिया ओरैबायदि दामि गाइखेर साहा लोंहोलायबाय ओंखामा संगासिनो किटसेनाव ओंखामा दासो गाबखांदो आलासियाबो पाबजिनि बेस्थ' फैसा गैया आंनाव ओंखाम बन्द' खालामनाय डिउटि गोलैबायलाय ओंखाम बन्द' खालामनांगौ दिनैनिया जोंहा थारुनदो मैयानि एसे आग्लायनाय दंमोन नादो एसे थारुनदो नादो बेनिफ्राय नै आलासि फैनायनि थाखाय मैथाखौ खाब्रबबाय खाथियावनो दं नालाय मैथा गोजा एवनोसै आं इनो पार्टिखौ इसिमब्रा पार्टिखौ आंना पार्टनारना फिसालाया आंनि बार्थडे खालिसो फैबाय पार्टिखौ दाना आंना जोंनाथ' बार्थडे गैया नालाय दा यानि फिसालानि बार्थडेखौनो जानोसै आरो फार्स्ट टाइम बेलेगा बोरायनाय देनां जेनेबा देरनायनिया बेलेग खोथा फार्स्ट टाइम थ' होखाथारनांगोन ना खारग'खाया आरो ओरैनो मैसो मासेनि दाहार दंखायो इया फिसाला मोननायनि पार्टि जानो गोनां गोनाङा मैसो जानो गोनांमोन फिसाला मोनबा होआखै नाय ओइ बार्थडेनि पार्टिया फिसालानिया बेफोरखौ बख'ना दोनथ'नाय ओइ बार्थडेनि पार्टिया होगोन ना होआ गैयालाय गेदेरनि नों 20 तारिख थांनो मोनखायाबा न'आव 20 तारिख थांनो मोनखायाबा नों न'आव मानसि मानो नागिरदों मा माबा नागिरदों मानसि लिङाखैना जोंखौ एक्सट्रा जाफैब्रा बिदि गैया जायो लेटआव जागोन जों खारखाया र' माबानाव फन खालाम र' आदैनाव फन खालाम र' आदैनाव फन खालामनि र' आं दे खोथा होगोन ना होआ ओइ बार्थडेया होगोन ना होआ मा गैयालाय खालामखानांगौ फार्स्ट बार्थडेखौ उपाय गैया मोनजासिगोन जोंहा नै आगस्टनि 3 तारिखआव बार्थडेनि पार्टि मोनजागोन एसे बार्थडेनि पार्टि मोनजागोन देनां फिसालाया जानो रोंनाय जाबाथाय फिसालाया गावनो जाजोबखागोन जों मोनजानाय नङा दा जानो रोङि जानायावनो जों जाग्रोनोसै दिनै कलेजाव थांनोसै गरेस्वराव मा होनो हस्टेलाव थाहैलायसिगोन ओंखायनो फेना एसे गाज्रि जाना दंमोन कटक कटा गाबनाय फाहामनो जुजिदोंमोन हायासै मेकारा नायासै दा ओंखामसो जाहोनांसिगोन मेकारा पाबजिसो गेलेहैबाय सेस दा थांसै ओंखायनो दा नै आइटेमफोरखौ दसे लागोलाव खोथाबाय आङो मा मा होगोन मैथा थारुनजों ना बाथोन गरम बोथोराव आरो इनिफ्राय मा गोथावसिन ओंख्रि थाबावनो हागौ मैथा मोनजानायनिफ्राय ना जिखियानो जादोला एबार दिनैसिम गुवाहाटियावनो दंमोन एबार नोंथांमोनखौ एबार मा होनो गरेस्वरनिफ्राय थाना लोगो हमलायनोसै रायलायलायनोसै गरेस्वरनिफ्राय दा गुवाहाटियावनो थाना रायलायबाय दंमोन दिनै बोरैबा फिसा फिसा अखा हादों थेवबो गुसुआनो जायाखै गरमैनो दङ बे फेनानो गाबबाय थानाय जादों आं बिथिं माबायदि गाबो नै केरेक केर गाबबाय थायो बिदिनो गोदानसोमोन थांनाय एप्रिलावसो बायदोंमोन दा गाबबाय दं बियारिंफोर दासो हामा जादों नामा गिदिंग्राया सिंनिया नेक्स्ट गरेस्वरनिफ्राय बन्द'आव फैबाथाय फाहामनो लांनांसिगोन एसे मोजां मारिनानै मा होनो गाबनाया एसे खमायदो थेवबो दंबावो आरोना बेखायनो फाहामनो होननानै मानसि लिंहरदोंमोन फंबाय सासे IIT-आव सिकिउरिटि मावो बेनिफ्राय नै दा इखायनोथ' ओंखाम जालांनो होबाय आरो पाबजियाव बेस्थ' दा बेनिफ्राय मेकारा पाबजि गेलेग्रा मेकार गाइखेर साहा लोंबाय मैथा जानोसै ना जोंनाव एसे फिसा फिसा अखा हादों नोंसिनावबो अखा हादों नामा एसे कमेन्टफोराव फोरमायहर नै मैथा खाखांनानै फिसा फिसा अखा हादों नै आंना मैथा बागानाबो इयावनो मैथा बागानाबो इयावनो आंना हाग्राबारियाव बे नोरसिं बिलाइ गेजेर गेजेर बयलारफोरजों जायो नाफोरजों फुदुंना जायो जोंहानो बे नोरसिं बिफां बैयो खोरदै अखा फिसा फिसा हादों थेवबो गरम जाथ'बाय नुदोंना सोर सोरनाव अखा हादों कमेन्टआव फोरमायहर नोंथांमोनाबो दे होमबा दा
उनाव लोगो मोनलायसिगोन गोजोन्थों भिडिअखौ लाइक खालाम चेनेलखौ साबसक्राइब खालाम आरो कमेन्ट हर थेंक इउ लोगोफोर